फै जों आसामनि गिबि मन्थ्रिफोरनि मुंफारिलाइखौ फरायनि। गपिनाथ बरदलै बिथाङा 1946 मायथाइनिफ्राय 1950 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। बिथांनो 1999 मायथाइयाव भारत रत्न होनाय जादोंमोन। बिष्णुराम मेधि बिथाङा 1950 मायथाइनिफ्राय 1957 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। बिमला प्रसाद चलिहा बिथाङा 1957 मायथाइनिफ्राय 1970 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। बिथांनो 1971 मायथाइयाव पद्म बिभुषण होनाय जायो। महेन्द्र महन चौधुरी बिथाङा 1970निफ्राय 1972 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। शरत सिंह बिथाङा 1972 मायथाइनिफ्राय 1978 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। गलाब बरबरा बिथाङा 1978 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। जगेन्द्रनाथ हाजरिका बिथाङा 1979 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। हादरगिरि खुंथायाव फैयो 1979 मायथाइनिफ्राय 80 मायथाइसिम। आन'रा ताइमुर बिथाङा 1980निफ्राय 1981 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। बिथाङानो आसामनि गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रि। हादरगिरिनि खुंथायाव फैयो 1981निफ्राय 1982 मायथाइसिम। केशब गगै बिथाङा 1982 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि जायो। हादरगिरि खुंथायाव फैफिनो 1982 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइसिम। हितेश्वर शइकिया बिथाङा 1983निफ्राय 1985 आरो 1991निफ्राय 1996 मायथाइसिम खेबनै आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। हादरगिरि खुंथायाव फैफिनो 1990निफ्राय 1991 मायथाइसिम। प्रफुल्ल महन्त बिथाङाबो खेबनै आसामनि गिबि मन्थ्रि जायो, 1985निफ्राय 1990सिम आरो 1996निफ्राय 2001 मायथाइसिम। भुमिधर बर्मन बिथाङा खम समनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन 1996 मायथाइयाव। तरुण गगै बिथाङा गोबाव समनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन 2001 मायथाइनिफ्राय 2016 मायथाइसिम खेबथाम। सर्बानन्द सन'वाल बिथाङा 2016निफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि जानानै दङ। सुंद'यै बेखिनियानो, गोजोन्थों।